जिल्लानि बावखुंग्रि ओनसोलाव मोसौ सिखावनि उदखार गोबां नखरफोरनि गलिनिफ्राय गोबां मोसौफोर खावनानै लांखांबाय। दिनै साथाम मोसौ सिखावफोरखौ रायजो राजाफोरा हमदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बावखुंग्रि हालामनि गोबां नखरफोराव हाबनानै मोसौ खावनानै लांनायनि खौरांखौ खोनानो मोनबाय थादोंमोन। थांनाय हरावबो उजानपारा गामिनि थागिबि खुंगुर बर'नि मोसौ गाथोनाव सिखाव खावनो फैदोंमोन साथाम सिखावफोरा। नाथाय सिखावनि फारसे सिगांनिफ्रायनो सांग्रांथि जाखानाय गामिनि सुबुंफोरा मोसौनि दुरुंखौ हास'नानै लामाजों बोलांबाय थानाय समावनो नुसनो आरो गामिनि रायजो राजाफोरा हमनो हायो। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला हमजानाय मोसौ सिखावफोरा कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय घरामारानि सानै आरो सासेया धुबुरी जिल्लानि। गामिनि रायजो राजाफोरा सिखावफोरखौ हमनो मोननायनि उनाव साजा होनानै जोखोम खालामो आरो उनाव पुलिसनि आखायाव गथायहरो। रायजो राजाफोरनि बुनायजों एसे जोखोम जानाय सिखावफोरखौ कक्राझार सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थिसनफैयो। जेला माबा जोंहाथ' नायग्रा अयबास दंना मैसोफोरखौ मोसौबाबो नायनानै अयबास दङ जों थिग बे समावनो आङो बेसोर बोनाय नुबाय आरोखि। दाना बोनाय नुनानै हाब ओरैनोथ' जानला मोनला मानसिया बोआना बेफोर जिनिसखौथ' बेथ' सिखावखौ नेस फैनानै आं बुस्रावनानै मानसिफोरनि माबाजोब्बाय आङो। सिखावखौ आं बिदि साथामसो बिदि नुहुरखादों आरोखि। दा साइडआव दंमोन नामा बेखौ मिथिला साथामखौ आं नुहुरखादों आरोखि। लेरखाय सेरखाय खालाजोब्बाय बिसोरो ओमफ्राय साथाम खारनानै दाना खालाजोबनानै ओमफ्राय आं बुस्रावबाय नालाय जेरै मेजेरै खालाजोब्बाय बिसोरो खारनानै उनाव दाना फार्स्ट टाइम हमनो मोनदों बाजाराव हमनो मोनबाय खारनानै ओमफ्राय जोंबो दाना बेखौ जोंनि रायजोफ्रा बेखौ बेंना लानानै दहाय हाग्रायावनो ओमफ्राय बेखौ बिनि उनाव बेखौबो मोनबाय मोननानै आरो बे माबानानै मोनसे जायगायावबो हिराफारावबो आरो बे खारबाय थानांगौना थागथि हमनो मोनबाय बिसोरबो खारबाय थानांगौ। बेनो आरोखि आंनि बुंदों। दा जों बेखौथ' एसे सास होनाय जादों आरोखि बेखौ बुनाय जादों जों बुनानै ओमफ्राय र' बिदि नङा पुलिसनो गथाय हरनांगोन बिदि बुंदों आरोखि जों। बिदिनो बेसेबांसो जागोन बिसोरनि बैसोआ बिसोरनि बैसोआथ' 20-25 बिदिनो जाहैगोन आरोखि 20-25-26 बिदि जाहैनो थांगोन आरो। ओरै खाथि खालाफ्राव मोसौ गोमानाय बुंनांला सार बिदिखौथ' मेरला मानसिनि मोसौ गोमाबाय बेहाय आरो माजे ओरैनोबो दाब्रायो हमनो मोना बे जिनिसखौ। बे जायगायाव जोंनि खाथि खालायावनो गारियाव थिखैबाय थायो बे जायगायावनो माने जों मोसौ थिखिनाय दागखौल' नुयो मानसिफोरखौ नुवा। गारिजों लाङो आं खननै खनथामसो जाबाय बेयाव गारिजों थिखिनाय लिक थानाय मोसौ माबानाय दुरुं हास'नाय माबा गालांनाय बेखौ मेरला नुबाय आं होननाय जाया दिनैसो हमनो मोनबाय आरोखि बे हिसाबावसो साथामखौ हमनो मोनबाय दा। सिखावनि थाखाय एसे एलार्टखा आरो सांग्रांखा आरो दा बे खेथ्रआव मैया मोनायाव आरो 10:30 समाव खिंगुर बर' होननायनि न'आव माने खिंगुर बर'आ गावनाव मैसो बाथोन दं नालाय बे मैसो बाथोनखौ उजानपारा गामिया मैसो बाथोनखौ माने समाय बियो नायो आरो ओंखारनानै नायो बे थिग ओंखारनानै नायनायाव सिखावखौ मैसोखौ दुरुङाव हमना बोनानै लांनाय नुदों आरो लांगासिनो दंमोन साथाम मानसि। दा बेखौ नुनानै बियो होसिबाय सिखाव होननानै। दा बे सिखाव होनना होसिनायाव साखाथिनि मानसिफ्रा सिरि मोनबाय एलार्टखा नालाय साखाथिनि मानसि सिरि मोनबाय आरो खाथि खाला मानसिफ्राबो मिथिजोब्बाय। मिथिजोबनानै मबाइल जुगना फना फनि खालामनानै गासिबो सोरगिदिं बेंजोब्बाय आरो बेंना बे समाव माने सिखावफ्रा जेरै मोनो एरै खारबायना बे साथाम मानसिया मैसोखौ गारनानै खारबाय नालाय दा खारनानै एसे उनावनो बालुजराथिं सासे हमनो मोनबाय होननानै खोनाबाय बे सिगांथाराव बालुजरा गामियाव सासे हमनो मोनबाय होननानै खोनाबाय। आरो बेनि दसे उनावनो उजानपारायावबो बे बेंनाय मानसिफ्रा नागिरै उसुमै थुसुमै बुज्राव नागिरनानै सासेखौबो मोनबाय आरो बेवहायनो सानै मोनबाय आरो दसे उनावनो हिराफारानिफ्रायबो सासे मोनबाय होननानै खबर फैबाय साथाम मोनबाय आरो सिखावखौ साथाम मोनबाय। सिगाङावथ' अनेक गोमाखांबाय सिगाङाव गामियाव दिम्बेसर बसुमतारिनाव गोमाबाय सेना बसुमतारि गोमाबाय ओमफ्राय दाउलानाव गोमाबाय जोंदावनावबो गोमाबाय बिदिनो मोसौ हालुवा गिदिर गोमायो आरो दा बे एलार्ट गामिया एसे सांग्रां दं आरो एसे मुस्लिमफोरजोब सिखावाथ' साथामबो दा सोंनायाव सिखावफ्रा
बे बुनायाव सोंदोंनो रायजोनि मानसिफ्रा सोंदोंनो दा जियागुरि माबानि रयनादाब्रि होनना बुंदों बरामारान खाथिनि सासेखौ ओइ हिराफाराव मोननायखौ बे धुब्रिनि होनना बुंदों बरामारान होनना बुंदों नालाय दा केस होबाय होनो नागिरबाय